Private Welfare Day Forest Department Minister Honorable Minister Sri Borong Rangsa Nama Kumar Baik, mantap, malah berdua, tanah ini lagi. Mau mata mulai berdua, Zamannya Bon ya Allah hai nahai kau bangai sini Honorable President Borong Menang Hotel Nafuma hai nahai sini Kuai District di Vice President Borong Menang Sar Citramoni Jawatia. Itu kau sekarang dekat dulu.
Namonjoy RC Village o ani asambari sit klayo dinoro jeng se kombol bakha chini jotto chini gri rogno yer bipel family ontore family mono jeng je mansa gombor kombol bakha jeng saimeno o elaka balai kini gorib elaka duron area amar bagui थांनाय चिनि लकडाउन फ्राव हायनो जोरो मारे रोबाका बेतिनि हायनो हाय जों टेकिस्टारो आनि निजि नंगै आनि परिबार नंगै आं बनो कम्बल बाखा बे अजर आं साराम बुसुगो आं बेलाय हामबाय मारो आं बेलाय तंथखा एबेन चिनि महाराज पदकिशोर बोबागारना आं बेलाय हामबाय मारो बो तिब्रालेननि हामजागै बो तिब्रालेननि कक सामानि बागै आं बनो पाइपले हामबाय बरम रोगो जों साइमनो तिब्रा हास्तेगो तैकुनो चिनि लामा करिखा एक मत चिनि अमर लामा जों एडिसि एरिया नो शेड्यूल एरिया नो जों गताल हास्ते फ्राय हांक्लाय आनि चिनि दफारो तै जों मोथांजागलिया आमर बगै आं हायनो हाय बेलाय के चिनि बुबाग्रानो हामबाय मारोगो बो बाहायनो ताव बुचिखा बुचि बतिनि तिब्रालेन नि कौनो साका तिब्रा बो सबुत खायखा आमर बगै आं बनो पाइपले हामबाय तैबो आं अमर कयनाय चिनि गोबां चिकन पार्टी रक जे तंनाय रक आं कबगो जों बरन बाय जों कक सलायनाय जों बरन जों वेलकाम खालायगो तमाके चिनि आईपीडी पार्टी जतन साइमनो त्रिपुरा राज्यगो चिनि पार्टीनि सबसे जों क्राक चिनि रिकगनाइज पार्टी चिनि आईपीडी पार्टी दाबरक सेम्बल अब परमानेंट जों चिनि रिकगनाइज पार्टी आमफ्राय बागै आं थागाव जतनो जों थानजाखै साम खायखे बेलायखै हामनाय आबाग आं कयनाय जतनो आरो जों कोनो चिनि एगु प्रब्लेम करि खालायलायगै जों जतनो हामजागै जों कक बाक्सा याक बाक्सा खालाय जों हिंलायनाय अब्ला आं जतनो चिनि त्रिपुरा राज्यनि स्पेशली आन्चलिक दल रिजनल पार्टीयाव आं कयनाय जों बाय कक सालायफायदि जों बर ओपेन डुर दं चिनि ओपेन खाय जों कक सालायनाय खाय खालाय जों जतन थामजा खालाय चिनि आगामी एडिसि इलेक्शन एक 2 मास बिसि अंग थांसिनाय अ इलेक्शन जों जतन आन्चलिक दल चिनि रिजनल पार्टी जों थामजा खालाय जों कपला इंनाय जों सरकार खायनाय अबनो मा सयनो जों हायनो हाय चिनि पार्टी तरफ थेके जों कयगो जतनो एबा जों महाराष्ट्रबो कयगो चिनि पार्टी हाफायगै आईपीएफटी खायगै जों चिनि पार्टी सेम्बल दं चिनि दाबरक सेम्बल नावैनो जों जतनो चिनि एडिसि जों बासाय जों कपला इंनाय अ कक साइनो जतनो हायनो हाय सर बावहाय मा दं दाबो नरमि जे तिब्रालेननि सानमुंगो महाराजा कक बाक्सा खरां बाक्सा बवा तिब्रालेन थाङै दंनानि तिब्रालेन नांसगोनि सामानि आबागने सानमुंथाय बुसुक फान गतरङै बाजाय आबागने आं बेलाय तंथखा ता सारा तिब्रा बर बुताबो साइमनखा एबेन चिनि बुबाग्रा चिनि हानि नकफां महाराज पॉइंट दाव चिनि तिब्रालेन नो हामजाखा दाबि खायखा आबानि बागै आं पाइपलेया आने खाको फुरबाय खाको जांबाय खाय चिनि बुबाग्रा चिनि प्रदकिशोर नो आं बेलाय हामबाय मारो नर बुसुक फान दलनि दिनिया सानमुं नरबाय बाक्सा खरां बाक्सा बो जोंबाय खरां बाक्सा माने बागै तैबो चिनि तिब्रा बर तंथंजाखा तैबो जों आं खागागो ताबकनि चिं गोबां मानसिनि बर रक चिनि सिक्ला रक चिनि कर्मचारी रक चिनि बुद्धिजीवी रक जतनो ताबक आगौ फैबायखा आं खागाव चिनि नाहरमों बा चिनि मुभमेन्ट तैबो रागै थांनाय एबा चिनि दिल्लीयावबो जों ता आवाज थिसानाय चिनि त्रिपुरा राज्योआव जों जतनो ताबक थानजाखलाय जों चिनि तिब्रालेननि आवाज जों तैबो क्राक खेतिसानाय बनि बागै आं खायनो हाय जतनो चिनि तिब्रानि बर नाम हामबाय इचुबाय याफारो